खुलुमबाय रायजोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। आजिखालि इन्टारनेटनि जुग आरो बे इन्टारनेटखौ जाय सुबुंफोरा मोजां खामानिनि थाखाय बाहायनो रोंदो जोबोद मोजां जालांदो आरो जायफोरा बे इन्टारनेटखौनो गाज्रि खामानिनि थाखाय बाहायदो आरो बिथांमोनानो माने गाज्रि हुदा गाज्रि किसुमान खामानियाव इनभल्भ जालांदो। गतिके बे इन्टारनेटनिफ्रायनो जालांनाय मोनसे जाथाय बे जाथायनि गासै डिटेल्सखौनो आं नोंथांमोननो दिनै खोन्थागोन आरो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। जोबोद दुखुनांथाव आरो जोंनि गामिफोरावबो बा जोंनि समाजावबो बेफोरबायदि जाथाय जागासिनो थायो जायखौ जोङो हमना मोना बा जोङो मिथिनो मोना। गतिके नोंथांमोना एसे धैर्य हमनानै भिडिअखौ नायलांबाय था, जोबजासिम नोंथांमोनाबो मिथिगोन माबोरै मा जानाय गासै डिटेल्सखौनो। सासे नीलम होननाय 13 बैसोनि गथ' दंमोन, जाय गथ'आ क्लास 8आव फरायबायदोंमोन। न'नि गासै मानसिफोराबो जोबोद मोजां मोनो बिखौ, मानोना बियो फरायनायनिफ्राय माने जेबो बाहेरा जेबो थान्दायानो गैया बिहा। गावनि जि रुम बेयावनो फरायबाय थायो, बेयावनो थाबाय थायो, जेरावबो ओंखारा, जेरावबो माने बेरायनोबो थाङा, बारा लोगोफोरबो गैया। नाथाय बे गथ'खौ सासे गावसानि जि न'खरनि नांजाबनाय बिसा खासे गलु होननाय सासे सेंग्रा गथ' दंमोन, प्राय 21 बैसोनि। बे एसे माने दासो सेंग्रा जाफुनायमोन आरो बिनि थाखायनो एसे सनसलबो। बियो बै हिन्जावसा गथ'खौ मब्लाबा चक्लेट जासिलाय, मब्लाबा माने खेबला, माने ओरैनो एदावनाय, मोदोमफोरावबो आखाइ होनो गिरो आरो बिदिनो मब्लाबा बुङोथ' टिउसनाव दोनना फैनि, मब्लाबा बुङोथ' स्कुलाव दोनना, बिदि एदावबाय थायोमोन। आरो बिदि एदावबाय थानायखौ बै नीलम होननाय गथ'आ बिमानो खोन्थानो हायाखैमोन। मानोना साननैसो सिगांनि बाथ्रा, जेब्ला स्कुलाव माने क्लास एग्जाम जादोंमोन आरो बै एग्जामाव एसे गांसे साबजेक्टआव माने मार्क्सखौ खम मोन्दोंमोन आरो बै खम मोननायनि थाखाय बिमाया बे गथ'खौ दोखो बुयो, दोखो रायो, बिफायाबो खोब रायो बिखौ। नोंखौ जेबोखौनो मावनो होआ, फरायनोल' होयो, थेवबो नोङो मानो नोंनि नाम्बारा खम फैदो। आरो बैदि बुदोंमोन, बे बुनायनि थाखाय बे गथ'आ गिनानै बे बाथ्राखौबो माने बिमानि सिगाङाव खोन्थाना लानो हायाखै। आरो बिदिनो खोन्थाना लानो हायियाव बे जे न' खाथिनि सेंग्राया बाराद्राय लाय मोनबाय, जे बेखौथ' जि खालामबाबो बिमानि सिगाङावबो खोन्थाया, रावनिबो सिगाङाव खोन्थाया। गतिके बिदिनो बियो लाय मोनलांबाय थाबाय, एदावग्रा जालांबाय। आरो सानसेखालि ओरैबायदि जायो, बे गथ'आ गामि बारनानै एसे दख्लासे लामा, माने माबायदि, जेराव फारनैखैबो लामानि फारनैखैबो दंफां लाइफां दङ आरो बेयाव जिरायग्रा न' रखम सेंग्राफोर आड्डा होनाय बेफोरबायदि न' गंसे दंमोन बेयाव। आरो बै लामा जिङावनो जनानै बियो गावनि मबाइलाव एसे नायबायदोंमोन बियो। आरो बिदि नायबाय थानानै जेब्लानो मबाइलनिफ्राय गोजानाव नाहरो बियो जे सोरबा फैबायदों नामा होननानै, आरो फैबायदों होनना नाहरबा बै नीलम होननाय गथ'आ टिउसननिफ्राय फैबायदोंमोन। गतिके बियो मा खालामो, सिरि सिरि जना थायो आरो बै नीलम होननाय गथ'आ जेब्लानो खाथियाव मोनफैयो, बे गथ'खौ माने हमख्रबनानै बै न' सिङाव लाना थाङो। बियो लाना थांनानै बिखौ धमकि होयो जे नोङो आं जि होनो बेखौनो मावो, नङाबा नोंनि आं माने बेफोर माबाखौ भिडिअ बानायनानै खोन्थिजोबनो हागोन, इन्टारनेटआव हेगारजोबनो हागोन, उनाव नोङो रावनिबो सिगाङाव मोखां खोन्थिनो हानाय नङा। बिनि उनाव बियो बै गथ'नि गासै जिफोरखौ बिसिलाबायनानै माबानानै बेखौ जि मावनांगौ बेखौ मावखांनानै खनथाम खनब्रै माबानानै बेखौ हेगार हरो। आरो बे गथ'आ उनाव नीलम होननाया लासैनो उथिनानै गावनि जिफोरखौ लानानै गावनि न'आव थाङो आरो न'आव थांनानै दुगैस्रनानै बिदिनो सिरि सिरायै न' सिङाव हाबनानै थायो। बिनि गोसोआव जाबायदोंमोन खनसे खननै जे बिमानो खोन्थाना होनो, नाथाय बियो सानो मा, बिमानो खोन्थानो होबा आंखौ फरायनायखौबो गारहोगोन आरो दोखो बुजागोन, रायजागोन, बिनि थाखायनो बे गथ'आ खोन्थाया। बिदिनो 8 मास 9 मास जालांबाय, रावबो मिथिया बे काहिनिखौ, बे घटनाखौ रावबो मिथिया।
आरो बिदि मिथियैयाव बे सिख्लाया गावनि माने उदैखौबो लाखुमानो थाखाय मा खालामोमोन एसे गेदेर गेदेर गस्ला गानोमोन माने गस्लाफोरखौ लुज गानोमोन बिनि थाखायनो रावबो हमदांनो हायाखै बिनि माने देहायाव जे सासे गथ'नि माने माबा जाबायदों। नाथाय सानसेखालि स्कुलनिफ्राय फन फैयो सानजौफु टाइमाव गाव बै निलम होननायनि बिमानियाव आरो बिमाखौ टिचारा होनहरो जे नोंथांनि गथ'आ माने देहाया गाज्रि जालांबाय दोङो बेखौ हस्पिटालाव लांनांगोन नोंथांमोना जेसेबां हागो थाबैनो स्कुलसिम फै आरो बिदि बुंनायाव स्कुलालागै बिसोरो माने खारबोयो बिफाया माने गावनि अफिसाव थांदोंमोन बिफाखौबो फन हरो बिफायाबो बिदिनो बायजोनो स्कुलाव मोनफैयो आरो बे बिमायाबो स्कुलाव थांनानै बे गथ'खौ हस्पिटालाव लाना थाङो। दाना हस्पिटालाव लाना थांनाय लोगो लोगो दसे आधा घन्टासो उनाव सासे हौवासा गथ' जोनोम मोनो बै हिनजावसानिफ्राय आरो जोनोम मोननायनि उनाव डक्टरा बिमा बिफानाव सोङो माबोरै बिदि जाखो स्कुल फरायबाय थानायाव क्लास 8आव फरायबाय थानाय एफा उन्दै गथ'आ। बिमा बिफाया बुङो जोंथ' जेबो मिथिया जों बेफोरबायदि जेब्लाबो बेखौ नुवाखै बे न' सिंनिफ्रायनो ओंखारामोन जेब्लाबो फरायनायावल' माने धान्दा होबाय थायो खोब मोजांमोन फरायनायाव नाथाय माबोरै बिदि जाखो जों जेबो मिथिया। आरो बै टाइमाव बै निलम होननाय हिनजावसा गथ'आ थर गैयामोन आरो थर गैयिनि थाखाय बिनाव माने जेबो सोंनो हायासै आरो बिनिखायनो डक्टरा सानबाय मा इमान उन्दै गथ' बेलेग केसबो जानो हानाय गतिके पुलिसखौ बिथांमोना इनफर्म खालामो आरो दसे उनाव पुलिस मोनफैनानै सेम बाथ्राखौनो बिमा बिफानाव सोङो नाथाय बिमा बिफाया जेबो खोन्थानो हाया आरो जेबो खोन्थानो हायैयाव लास्टाव बै सिख्लानि थाखाय नेनो गोनां जायो आरो दसे उनाव बै सिख्लायाबो थर मोनो आरो थर मोननाय लोगो लोगो पुलिसफोरा थांनानै बे गथ'नाव सोंनायाव फार्स्टआव बे गथ'आ बिमाखौ नुनानै बिमाखौ हमफ्रबना खोब गाबो आरो बिमायाबो गाबो मा जाखो न'खरा मा जालांखो जोंहा माबोरै बेफोरबायदि जानो मोनखो होननानै। उनाव बै सिख्लाया पुलिसफोरनि सिगाङाव गासै बाथ्राखौबो खोन्थाजोब्बाय जे ओरै थोरै आंखौ सासे जोंहानि नांजाबनाय न'खरनि गथ'आ बेफोरबायदि खालामदो नाथाय आं गिनानै खोन्थानो हायाखैमोन आइजो रायजानो गिनानै आफाजों बुजानो गिनानै बिनि थाखायनो दिनै बेफोरबायदि जानो गोनां जाबाय। आरो बे बाथ्राखौ मिथिनानै बै सेंग्राखौ दसे न'आव थांनानै पुलिसफोरा एरेस्ट खालामना लाना फैयो आरो लाना फैना दासिमबो बै गथ'आ जेलावनो दं। नाथाय बे स्ट'रिनिफ्राय नोंथांमोना मा मिथिखो बा मा बुजिना मोनखो बेखौथ' आं मिथिया नाथाय आंनि फालनिफ्राय आं बुङो आजिखालि जुगाव गथ'फोरा माने गथ'फोरजों फ्रेन्डलि बिहेभ खालामनांगौ जोङो मानोना गथ'फोरा जुदि नोंथांखौ गियो आजिखालि जाबायदि जमाना जादों मानसिफोरा गोबां रोखोमनि माने दिमागाव सोर मा साननानै थायो जेबो मिथिया आरो माब्लाबाफोर नोंथांनि गथ' गथायजों बेफोरबायदि जाथाय जायोबाथाय नोंथांजों जेब्ला फ्रेन्डलि बिहेभ खालामगोन नोंथाङा बे नोंथांनि गथ'फोरजों अब्ला बे गथ'फोरा नोंथांनो गासै जि जालाङा बेफोरखौ नोंथांखौ खुलायै खोन्थाफैगोन। नाथाय नोंथाङा जुदि माने कारा एसे सिगिना दोननो नागिरो बा नोंथाङा बुयो रायो बेफोरबायदिबा नोंथांनि सिगाङाव गथ'आ गावजों मा जादों जायाखै नोंथांजों जेबो शेयार खालामनाय नङा। बेनि थाखायनो साबधान थानाया मोजां आरो नोंथांमोनाबो गासैबो साबधान था। बे भिडिअखौ होनायनि उद्देश्यआ आं रावखौबो दुखु होनो बा रावखौबो बेफोरबायदि जाथो होननानै होआखै नोंथांमोननो बे भिडिअखौ लाबोदों आङो नोंथांमोनाबो जाहाथे साबधानै था। लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ अब्लासिम गासैबो रंजा खुसि था लोगोजोंनो था गोजोन्थों।